हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल Assam GK Pt-i बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो इन्डियान जिअग्राफिनि सिरिज बायदियै दिनै थामथि खोन्दो एबा पार्ट 3 भिडिअखौ आं दिनै लानानै फैलायबाय। पार्ट 2 सिमहालागै जोङो 40 नाम्बार कुइसनसिम 40 नाम्बार सोंनायसिम जोङो सफैबायमोन। गतिके जोङो दिनैहाय पार्ट 3 आव एबा थामथि खोन्दोआव जोङो 41 नाम्बार सोंनायनिफ्राय जोङो जागायगोन। आरो नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानदों, नोंथांमोना जुदि आंनि पार्ट 1 पार्ट 2 भिडिअखौ नायाखैब्ला जाहाथे डिस्क्रिप्शन बक्सआव आं लिंक होनानै दोनखागोन। बे डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै नोंथांमोनहा जाहाथे लिंकआव थुनानै पार्ट 1 खौ नायनो ना पार्ट 2 खौ नायनो बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो हागोन। गतिके नोंथांमोनहा नायाखैब्ला नायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। आरो नोंथांमोनहा दासिमबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। मानोना आङो बेबायदि आसामजों सोमोन्दो थानाय जानाखि डाइरेक्ट रिक्रुइटमेन्ट जुलाइ मासाव जागोन होननानै बुंबाय थादों। बे जुलाइ मासनि थाखाय आङो कमप्लिट कुइसनफोरखौ आङो लानानै फैनो नाजाबाय थागोन। सानफ्रामबो आङो कुइसन होनो नाजागोन फुंनि 7 रिंगायाव। गतिके बेनि थाखायनो नोंथांमोनहा जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, बेल आइकनखौबो थुनानै लायो। आरो बेल आइकनखौ थुनानै लानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि खाथियाव आं जेब्लानो भिडिअ हगारगोन अब्लानो नोंथांमोननि खाथियाव सिगांग्रो भिडिअआ नुजाहैगोन। गतिके साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो सोंनाय फारसे आवगायनोसै। आङो सिगाङावनो बुंखादों आं कुइसनखौ बर'निनो लाबोदों। मानोना जोंनि गेजेराव बर'निनो कुइसन फैखागोन जेला बर'निनो आं लाबोदों। जेसेबां हायो आङो बर'जोंनो बुजायनो नाजागोन। आरो जायफोरखौ आङो बर'नि सोदोब नागिरनानै मोनाखै आं बेखौ इंराजियावनो लिरनानै दोनखादों। नोंथांमोनहा एडजास्ट खालामनानै लाबानो जाबाय। फै जोङो कुइसनाव थांनि। 41 नाम्बार सोंनायाव दं। दिनै थामथि खोन्दो हिसाबै जों 41 नाम्बारनिफ्राय जागायगोन। 41 नाम्बाराव दङ भारतनि गोलावसिन बीच होननानै बुंनाय जादों। भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन बीचआ मा? बीच माने बेयाव जायनाखि दैमा सेराव जोङो बयबो जेनेबा गुबुन गुबुन कान्ट्रिनिफ्राय फैनानै बा इण्डियानि गेजेरावनो मोनसे दुगैग्रा बायदि मोनसे पार्क बायदि थायो दै सेराव बालाबारियाव, बेखौनो बीच होननानै बुङो। बे बीचआ भारतनि गोलावसिन बीच होननानै बुंनाय जादों। बे बीचआ बबेयाव दं होनदों? भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन बीचआ बबेयाव दं होननानै बुंनाय जादों? आगदा बीच, मारिना बीच, बारकाला बीच, मा होनो केबलसिम बीच। बबे मोनसे बीचआ भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन होननानै बुंनाय जादों? अपसनाव दङ। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? जों बयबो गोसोआव लादो, मारिना बीच। मारिना बीचआनो भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन बीच। नेक्स्टआव थांनि जोङो। 42 नाम्बार सोंनायाव दङ सोरगिदिं सिमानिफ्राय भारतनि देरसिन रायजोआ मा? सिमाखौ नायनानै एरियाखौ नायनानै भारतनि बयनिख्रुइबो देरसिन रायजोआ मा बुंनाय जादों? अपसनफोराव मा दं? अन्ध्र प्रदेश। जों बयबो मिथिखायो, अब्लाबो बे कुइसनखौ आं लानानै फैबाय। अपसन बियाव दङ गुजरात, अपसन ग'आव दङ मध्य प्रदेश आरो अपसन ग'आव दङ राजस्थान। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन राजस्थान। सिमानि बिथिंनिफ्राय नायनानै बा एरियाखौ नायोब्ला राजस्थाना बयनिख्रुइबो देरसिन स्टेट इन इण्डिया। एरियाखौ नायोब्ला जों बयबो गोसोआव ला, कुइसनखौ गोसोआव ला। जोङो सिमाखौ नायनानै होननानै बुंदों। सिमा माने एरिया वाइज एरियाखौ लायोब्ला राजस्थाना भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन स्टेट। नेक्स्टआव थांनि जोङो। 42 नाम्बार सोंनायाव दङ भारतआव मोनबेसे रोखोमनि हा मोननाय जायो? बेखौथ' जोङो बयबो मिथिखागौ। भारतआव मोनबेसे रोखोमनि हा मोननाय जायो होनदों? अपसनफोराव दङ मोन6, मोन8, मोन10 आरो मोन12। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन, जों गोसोआव लादो, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन भारतआव मोन6 रोखोमनि हा मोननाय जायो। माब्लाबा माब्लाबा जों मोन8 होननानैबो बुंनाय जायो हाखौ। भारतआव मोन8 रोखोमनि हा मोननाय जायो होननानै बुङो, नाथाय बेनि गुबै एन्सारा मोन6। आरो अपसनफोराव जुदि माब्लाबा मोन6आ गैयाब्ला अब्ला जोङो मोन8खौ बेनि राइट एन्सार होननानै बुंनानै लानो हागोन। गतिके बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मोन6। नेक्स्टआव थांनि जोङो 44 नाम्बार सोंनायाव थांनि। मुलुगनि रुजुनायाव खैला दिहुननायाव भारतनि मासिया बेसेबां? भारतनि मासिया बेसेबां? वर्ल्डनि गेजेराव भारतआ खैला दिहुननायाव बेसेबांथि मासि आवग्रिनानै दं? मा पजिसनाव दं भारतआ खैला दिहुननायाव? अपसनफोराव मा दं? सेथि, नैथि, थामथि आरो ब्रैथि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा?
नैथि मासि आवग्रिनानै दं होननानै बुंनाय जादों। भारतआ खैला दिहुननायाव वर्ल्डनि गेजेराव नैथि मासि सेकेन्ड पजिशनाव दङ। 45 नम्बर सोंनायाव थांनि जोङो। 45 नम्बर सोंनाया मा होनदों? भारतनि गासै जायगायावनो बोहैग्रा गोलावसिन दैमानि मुङा मा? भारतनि गासै जायगायावनो बोहैग्रा गोलावसिन दैमानि मुङा मा? बे कुइसना एसे क्लियार नङा, नोंथांमोना हयथ' क्लियार नङा जानो हागौ, गथिखे आं बुजायनानै होनि। माने भारतनि गासै जायगायावनो बोहैग्रा गोलावसिन दैमानि मुङा मा? माने जाय दैमा, मोनसे दैमा बे अपसनफोराव होनाय दं, जिखुनु जाया बे मोनसे दैमाया मा होनदों? भारतनि गेजेरावनो बोहैयो। भारतनि गेजेरावनो बोहैग्रा बयनिख्रुइबो दैसिन लावसिन दैमा होनदों। बेयाव माखासे दैमाफोरा ओरैबायदि दङ, माने गुबुन हादरनिफ्राय फैनानै जोंनि भारतजों नांजाबलांफानाय, गुबुन हादरनिफ्राय फैनानै गुबुन हादर जोंनि भारतनि गेजेरजों बोहैलांग्रा बेबायदि दैमाबो दङ। नाथायबा गोलावसिन दैमा जाय भारतनि गेजेरावनो बोहैयो, बे दैमाखौ बुंनाय जादों बेयाव। अपसनफोराव दङ ब्रह्मपुत्र, गंगा, गोदाबरी, महानदी। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? गोदाबरी। गोदाबरीया भारतनि गेजेरावनो बोहैयो आरो बियो भारतनि गेजेराव बोहैग्रा बयनिख्रुइबो लावसिन दैमा। नेक्स्टआव थांनि जोङो। 46 नम्बर सोंनायाव फैनि जोङो। 46 नम्बर सोंनायाव दं फाग्लादिया बान्दोआ बबे रायजोआव दङनो? फाग्लादिया बान्दोआ बबे रायजोआव दङ? जायखौ डेम होननानै बुंनाय जायो। बे फाग्लादिया डेमआ बबेयाव दं होनदों? नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम आरो आसाम। जोंनि नर्थ इस्टनिनो बियो बबे मोनसेयाव दङ? फाग्लादिया बे डेमआ एबा आसामाव दङ। जों बयबो गोसोआव लादो, फाग्लादिया बान्दोआ आसामाव दङ। 47 नम्बराव दङ भारताव गोजामसिन थाव सोदांग्रा दङ। बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। आसामनि हयथ' सुबुंफ्रा एबा गोबां गुबुन गुबुन एग्जाम होग्राफ्रा, इन्टारभिउ होग्राफ्रा, एबा जोङो गोदो स्कुल लेभेलनिफ्रायनो फरायबोनो मोन्दों भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन रिफाइनारि, वेल रिफाइनारि जायखौ बुंनाय जायो थाव सोदांग्रा थावनि, बे जाहैबाय नुनमाथि। अपसनखौ आं नायग्रोनि। नुनमाथि, दिगबय, कायाली, हल्दिया। बेनि गुबै एन्सारा जों मिथिखायो बयबो, अब्लाबो आं नोंथांमोननो फोरमायनि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन दिगबय। दिगबय रिफाइनारिया बयनिख्रुइबो भारतनि गोजामसिन थाव सोदांग्रा जायगा थावनि। 48 नम्बर सोंनायाव दङ आफाटानिस हारिया बबे रायजोनि? आफाटानिस, बे बिराद इम्परटेन्ट कुइसन। बेयो सेन्ट्रेल लेभेल गोबां एग्जामफोराव फैखांबाय। आफाटानि हारिया बबे रायजोनि? ट्राइब्सआ, देट मिन्स आफाटानि ट्राइब्सआ बबे रायजोनि होननानै बुंदों? बबे रायजोआव आफाटानि ट्राइब्सआ दङ होननानै बुंनाय जादों? अपसनफोराव मा दं? केरेला दं, सिक्किम दं, आन्ध्र प्रदेश दं, अरुणाचल प्रदेश दं। बेनि गुबै एन्सारा जागोन अरुणाचल प्रदेश। अरुणाचल प्रदेशआव आफाटानि होननाय मोनसे ट्राइब एबा मोनसे हारि दङ। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो। 49 नम्बर सोंनायाव फैनि जोङो। 49 नम्बर सोंनायाव मा दं? सोनाबारि रेल लामानि गाहाय मावख'आ दं। सोनाबारि वेस्टार्न रेलवे हेडक्वार्टारा बबेयाव दं होननानै बुंदों? वेस्टार्न रेलवे हेडक्वार्टारा बबेयाव दं होननानै बुंनाय जादों? रेलवेनि बेबायदि क्वार्टारखौ जोङो रेलवेनि बेबायदि हेडक्वार्टारफोरखौ जोङो गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि रानलायनाय दङ। गतिके सोनाबारिथिंजायनि वेस्टार्ननि रेलवे लामानि गाहाय मावख'आव हेडक्वार्टारा बबाव दं होननानै बुंदों? अपसनफोराव दङ चेन्नाइ, जयपुर, मुम्बाइ, भुपाल। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? नैबेयाव जयपुराव दङ। वेस्टार्ननि हेडक्वार्टारा, रेलवे हेडक्वार्टारा बबेयाव दं होनदों? जयपुराव दं होननानै बुंदों। 50 नम्बर सोंनायाव थांनि जोङो। सोरखौ भारतनि हाग्रा मानसि मुङै मिथिनाय जायो? आङो बेखौ जों बयबो मिथिखायो, बियो आसामनिनो। बियो माजुलियाव, आं सिगाङावबो बुंबोखांबाय, माजुलिनि बियो। बिनि मुङा मा? हाग्रा मानसि, फरेस्टमेन होननानै बुंनाय जायो आथिखालाव। फरेस्टमेन होननानै, भारतनि फरेस्टमेन होननानै मिथिनाय जायो, एबा हाग्रानि मानसि एबा हाग्रा मानसि होननानै बुंनाय जायो। बिथाङा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो दंफां गायनानै फोथांबोदों, एबा माजुलियाव दंफांनि मोनसे बेबायदि दंफां गायनानै गोबां गिदिर हाग्रा एबा हाग्रामा खालामबाय, फरेस्ट खालामबाय बिथाङा। बिथांनि मुङानो जाहैबाय, आं थोंजोङै बुंनोसै, बिथांनि मुङा नैबे जादव पायें। जादव पायेंआ जाहैबाय भारतनि हाग्रा मानसि मुङै मिथिजानाय आथिखालाव। नेक्स्टआव थांनि जोङो 52 नम्बर सोंनायाव। नम्बर सोंनायाव दं गाहायनि बबे मोनसेया
मिथिंगाजों दाजानाय गाहायनि बबे मोनसेया मिथिंगाजों दाजानाय होननानै बुंदों मिथिंगाजों माने नेचारेलजों एबा मिथिंगाजों दाजानाय होननानै बुंदों जों दायाखै मानसि माहारिया दानाय नङा बियो मिथिंगायानो खुद गावनो दानानै होखानाय बियो जाहैदों अपसनफोराव मा दं बिजाब रेबगन लामा अपसन नैथि क दङ हाजो दैमा बिफां ओमफ्राय अपसन गआव दङ लामा रेलगारि मटर अपसन घआव दङ जौ स्नि थाव जों बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे हाजोखौबो जों बानायनानै लाया दैमाखौबो जों बानायनानै लाया मिथिंगा बिफांखौबो जों बानायनानै एबा जोङो दानानै लानो हाया मिथिंगाया बेयो मिथिंगाजोंनो सोरजिजाखानाय एबा मिथिंगानिनो मोनसे बाहागो बियो गतिके बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन नैथिख' 52 नम्बर सोंनायाव दं मुलुगनां आबहावा सानखौ माब्ला फालिनाय जायो जों दाखालि बावैसो मुलुगनां आबहावा सान फालिबाय जों गोबां निउस मिडिया ससियेल मिडिया इउटुबफ्राव फेसबुकफ्राव जोङो नुबाय निउसफ्राव जों नुबाय मुलुगनां आबहावा सान जों गोबां रोखोमनि बिफां गायनाय नुबाय माब्लामोन बे दिना मुलुगनां आबहावा सान एबा वर्ल्ड इनभारमेन्ट डे जायखौ जोङो बुंनाय जायो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे 5 जुनखौ जोङो वर्ल्ड इनभारमेन्ट डे हिसाबै फालिनाय जायो जों गोसोआव लादो 53 नम्बर सोंनायावबो दङ गाहायनि सोर आबहावाखौ गावनि नांगौ बायदि बानायना लानो हायो मा होनो गाहायनि सोर आबहावाखौ गावनि नांगौ बायदियै बानायना लानो हायो इनभारमेन्टखौ गाहायनि बबे मोनसेया गावनि नांगौ बायदियै बानायनानै लानो हायो होननानै बुंदों अपसनफोराव मा दं जुनाद सुबुं दैमा हाजोआ गावबा गाव बानायनानै लानो हाया दैमायाबो बानायनानै लानो हाया जुनाराबो बानायनानै लानो हाया गतिके सुबुं नैबे सुबुङा गावबा गाव थासारिखौ गावबा गाव इनभारमेन्टखौ जोङो गावबा गावनो बानायनानै लानो हायो सुबुङा बानायनानै लानो हायो नेक्स्टआव थांनि जोङो 54 नम्बर सोंनायाव दङ मा गाहायनि बबे मोनसे मा होनो बारायथिया आबहावानि गिथावना नङानो बारायथि मोनसे बारायनायनि इनक्रिजिंनि बाथ्रा बुंनाय जादों बेयाव आबहावानि गिथावना नङा which is not threat जाय गिथावना नङा माने बेयो बारायबाबो जोंनि थाखाय बा आबहावानि थाखाय बेयो जेबो गिथावना जाया हाजार जेसेबांखि बारायलाङा मानो बेयो गिथावना नङा माया नङा अपसनफोर नायदों सुबुं सानखो बांनाय दारिमिन बांनाय गोदान टेक्न'लजि बांनाय बिफां लाइफां बांनाय जों बयबो मिथिखायो अपसनफोराव जों मोनफा मोनफा बिजिरनानै नायोबा मा मिथिखायो जोङो सुबुं सानखो बांनाय माने जोंनि थाखाय जोबोद गिथावना सुबुं सानखो बाङोब्ला जोंनि हाया सेबलांगोन जोंनि आबहावाया गुबुंले बांसिन जालांगोन जों बयबो मिथिखायो दारिमिन बांनाय कलकारखाना बाङोब्ला निश्चय इन्डास्ट्रिफ्रा बाङोब्ला जोंनि आबहावाया गुबुंले जायो गतिके बेयो आबहावानि थाखाय गिथावना बेबो अपसन नङा गतिके नैबे गआबो माबे गोदान टेक्न'लजि बांनाय गोदान टेक्न'लजिया जेसेबांनो बांगोन जोंनि आबहावाया एसेबांनो निश्चय खहा जालांबाय थागोन गतिके बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा गिथावना जागोन नैबेबो आबहावानि थाखाय गिथावना बेबो आबहावानि थाखाय गिथावना नैबेबो आबहावानि थाखाय गिथावना खालि मोनसेल'आ गिथावना नङा नैबे दंफां लाइफां बांनाय दंफां लाइफाङा जेसेबांखि बाङा मानो बियो आबहावानि जेबो खथि जाया एबा आबहावायासो मोजां जागोन गतिके बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन घ बिफां लाइफां बांनाया आबहावानि थाखाय जेबो गिथावना नङा जों नायनि 55 नम्बर सोंनायाव दङ भारतनि दैमा रुगुंनि गोलावथिया बेसेबां भारतनि दैमा रुगुंनि गोलावथिया बेसेबां आं दहाय बुंदोंमोन ना कस्ट लाइन होननानै बुंदों बबे स्टेटआव बयनिख्रुइबो गोलावसिन कस्ट लाइन दं होननानै बुंदोंमोन दानिया जोङो भारतनि बाथ्राखौनो बुंनि भारतनि बयनिख्रुइबो दैमा रुगुंनि गोलावथिया बेसेबां माने इन्डियानि दैमा रुगुंनि गोलावथिया बेसेबां कस्ट लाइन बेयाव आं थोंजोङै बुंनोसै बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसनफोरखौ जोङो नायबाय थालांनांगौ होननानै आं सानासै बेयाव बिनि गुबै एन्सारा जाहैगोन मा नैबे ग 9515 किल'मिटार भारतनि दैमा रुगुंनि एबा कस्ट लाइननि गोलावथिया जों गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो 52 नम्बर सोंनायाव मा होनदों आराबियान लैथोआव गोग्लैहैग्रा दैमा दिप हानजाया मा ग्रुप्स अफ मा होनदों ग्रुप्स अफ आइलेन्ड जायखौ बुंनाय जायो जाय आइलेन्डआ आराबियान लैथोमायाव गोलैहैयो होननानै बुंदों बेनि अपसनफोरा मा दं लादाख दं आन्दामान एन्ड निकबार दं लक्षद्वीप दं आरो निउमर दं बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे लक्षद्वीपआ जाहैबाय आराबियान लैथोआव गोलैहैयो लक्षद्वीप मोनसे ग्रुप्स अफ आइलेन्डआ हानजाया दैमा दिपनि हानजाया बियो मायाव गोलैहैयो आराबियान लैथोआव गोलैहैयो बेनि गुबै एन्सारा
बे 52 नाम्बार सोंनायाव दङ गाहायनि बबे मोनसे लाइनआ भारतखौ सरासनस्रायै खावनै समान बाहागोआव बोखावदों। भारतनि बबे मोनसे लाइनआ भारतखौ सरासनस्रायै खावनै बाहागोआव बोखावदों। माने मोनसे लाइन बियो भारतनि गेजेरजों थोंजों मोनसे सिमा थांनाय, बे सिमाया इकुवेटर आं बुंखानाय जाबाय। मोनसे लाइन दङ, बबे मोनसे लाइनआ गाहायाव होनाय माखासे लाइनफोर दङ, आं बेखौ मोजाङै बुजायनो हायासै नोंथांमोननो, गतिके नोंथांमोना नायनानै लादो। गाहायनि बबे मोनसे लाइनआ, बेयाव गासिबो लाइन होनाय दं, इकुवेटर दं, ट्रपिक अफ केन्सार दं, ट्रपिक अफ केप्रिकर्न दं आरो गोजौनि मोनसेबो नङा। बेफोर लाइन दङ, बे बबे मोनसे लाइनआ मोननै समान बाहागोआव भारतखौ बोखावदों। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? बेनि गुबै एन्सारा नैबे ट्रपिक अफ केन्सार। बियो गोबां गुबुन गुबुन एग्जामफोराव फैखांबाय, सेन्ट्रेलनि, स्टेटनि गोबां गुबुन गुबुन एग्जामफोराव बियो फैबाय थायो। ओंखायनो आं बेखौ बेयाव सरासनस्रायै आं कुइसनखौ थोंजोङै बेबायदि दिन्थिनो हायाखैब्लाबो आं बेयाव कुइसनखौ लाबोनाय जादों। ट्रपिक अफ केन्सार, बे ट्रपिक अफ केन्सारानो भारतखौ थुब्ला मोननै समान बाहागोआव बोखावदों। 52 नाम्बार सोंनायाव मा दङ? ट्रपिक अफ केन्सारा भारतनि गंबेसे रायजोजों बारलांदों? माने बे ट्रपिक अफ केन्सारा भारतनि गेजेरजों थुब्ला थांबाय नालाय, अब्लाथ' थुब्ला थांबाय नालाय बबेबा नङा बबेबा मोनसे स्टेटआवथ' नांलांखागोन, गेजेरजों थांबाय नालाय। भारताव गोबां स्टेट दङ, बे स्टेटफोरनि गेजेरजों बबेबा नङा बबेबा मोनसे स्टेटजों थाङोब्ला निस्सय नांलांखागोन। गतिके मोनबेसे स्टेटजों नांलांदों होननानै बुंदों बे ट्रपिक अफ केन्सारा, बे लाइनआ बबे मोनबेसे स्टेटजों, भारतनि मोनबेसे स्टेटजों थुब्ला थांदों होननानै बुंदों, एबा मोनबेसे स्टेटआव बियो नांलांफादों बे लाइनआ। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मोन 8 स्टेटआव ट्रपिक अफ केन्सारा नांलांदों। जों बयबो गोसोआव ला, बिराद इम्पर्टेन्ट कुइसन। मोन 8 स्टेटजों ट्रपिक अफ केन्सार बे लाइनआ बारलांदों। नेक्स्टआव थांनि जोङो। 59 नाम्बार सोंनायाव दङ भारतनि देरसिन नेसनेल पार्कआ जाबाय, गोबाङा मिथियो गोबाङा मिथिया, हयथ' जोङो नायनानै लानि। भारतनि बयनिख्रुइबो देरसिन नेसनेल पार्क होननानै बुंनाय जादों। बेयाव हेमिस नेसनेल पार्क दं, काजिरङा नेसनेल पार्क दं, जिम कर्बेट नेसनेल पार्क दं आरो खनबा नेसनेल पार्क दङ। जोङो बयबो मिथिगौ, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे हेमिस नेसनेल पार्क। हेमिस नेसनेल पार्कआनो बयनिख्रुइबो देरसिन, भारतनि बयनिख्रुइबो देरसिन नेसनेल पार्क। आरो बयनिख्रुइबो फिसासिन नेसनेल पार्क होननानै बुङोब्ला नैबे ग नाम्बारा जाहैबाय बयनिख्रुइबो फिसासिन नेसनेल पार्क भारतनि। बेनि गुबै एन्सारा नैबे देरसिना जाहैबाय नैबे हेमिस नेसनेल पार्क, आरो फिसासिना जाहैबाय जिम कर्बेट नेसनेल पार्क। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो। 60 नाम्बार एबा दिनैनि थामथि खोन्दोनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसन जों गोसोआव लानि। 60 नाम्बार सोंनायाव थांनि जोङो। भारतनि गोलावसिन दैमानि मुङा मा? इन्डियानि बयनिख्रुइबो गोलावसिन रिभारनि मुङा मा? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन इन्डास। इन्डास रिभारा जाहैबाय भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा। जों गोसोआव लादो। गतिके आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो सोरनोबा फोरमायनांगौ दङब्ला शेयार खालामनानै फोरमायहरदो। आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला, आरो आंनि कुइसनफोरा माबेयाबा भुल थालांदोंब्ला एबा गोरोन्थि जालांदोंब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो, आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरै खावलायबाय। आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय फिन खेबसेबाव साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।